Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। हेलौ रायजो नोंथांमोन जोंनि बर'टन चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि सानडे कमेन्ट बक्सआव जों नोंथांमोननि माखासे सोंथिफोरखौ फिननाय होगोन। होमबा भिडिअखौ जागायनायनि सिगां बयखौबो बोसोर गोदाननि नामाव बयखौबो हामलायनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना बयबो मोजाङै मोजां थालायथों आरो रावजोंबो नांलाय खमलाय जानाङा बयबो अनलायलायनानै था आरो गाव गावबागावनो बयबो नोंथांमोनहा एसे थाल लानानै था होमबानो नोंथांमोनखौ रावबो जेबो खालामनो हाया। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायो। होमबा हेपि निउ इयार आरो नोंथांमोना जाय कमेन्ट बक्सआव हेपि निउ इयार होनहरदों नोंथांमोनखौबो बयखौबो हेपि निउ इयार। जाबावो जाम्बा जाम्बा। ओइ नों बे केमेरा हमग्रा बाथ्रा मा नांजाहरदों हो? आंनि निउ इयार होननायखौसो नांजाहरबाय नोङो जाम्बा। हे आंखौसो जाम्बा होनलायबावदों हे। साला फकासावथ' गोसो होआखै। फकासाव जाम्बा बुरबेक। आंखौ फकासाव हो आरो वाइड एंगेलाव शुट खालाम एसे मोजाङै बयखौ नुनायनि माने एसे बेकग्राउन्डखौ मोजाङै नुनायनि। आरो जानुवारि मास मोनसेया हेपि निउ इयार जायो जाम्बा बुरबेक मिथियाबालाय। एक तारिखखौ जायो नुवाखै बे जाम्बा जाम्बा। दे दानिया गुबै आयदायाव फैदो। दानिया जोंनि कमेन्ट बक्सआव थांदिनि अबिनाश बसुमतारिया बुंदों नै आं मालाय मा बुंबावनो आंबो पिकनिक जायाखै ब्र'। आंबो जायाखै ब्र' सेम टु इउ आंजों एखेथार नोङो। आं न'आवनो दंगासिनो सेम टु इउ ब्र'। दानिया फैदो नेक्स्ट कमेन्टआव सिबिसा दैमारि जोंना दिनैनिफ्राय जाबायसो माजबादनिया माने आच्छा एग्जामा दे होमबा मोजाङै फराय बेस्ट अफ लाक सिबिसा दैमारि। दानिया नेक्स्ट कमेन्टआव फैदो खुंग्रा बर' आंनाबो दाबो हाबाखै बाला सिख्ला गेले सोरनाबा हाबदों सोरनाबा हाबाखै माइथो बिदि खालामलायदोंथाय सरकाराबो सोरनिखौबा सहरग्रोनाय सोरनिखौबा सहराखै हाबगोन हाबला आंथ' दाउटसो दंबावो। खोन्थाबानो जासिना हाबा स्रा बुंबानो जासै हाबला नोंसिना होननानै जोंहा गोसोआव खें मोनो ना नङा होमबा बिदि आन्दार प्रसेस देखायोबा जेनेबा हाबा होनना स्रा देखायबा जों मोनसे आसाखौ हाबथारनानै माबा मोनसे खालामनो हायो। जेनेबा जोंहा बिदि आन्दार प्रसेसबा हाबगोन आसा थायो माबा आसा खालामलायलाङो माबा बायनायनि। दानिया फैदो नेक्स्ट कमेन्टआव मिनिसोरां बसुमतारि आंबो पिकनिक जाखो मोनाखै ब्र' हिट भिडिअ'आ ब्र' थेंक इउ ब्र' नाथाय आंजों एखे सेम टु इउ आंबो दाबो पिकनिक जायाखै। दानिया फैदो नेक्स्ट कमेन्टआव कबिता बर' खावग्ला आदा मारै जाखो जेबो जायाखैलै बिनानाव मा होनबावनो बेनो संसार बेनो जिन्दगि दुखु दाहा दंलै आंनाबो आं मालाय मा होनबावनो बेनोसै जानायालाय जेबो जायाखै मोजाङैनो दंथ'यो बिनानाव। सनु बसुमतारि आंनाबो दाबो हाबाखै नोंथां मानसिफोरनाबो बयनाबो हाबाखै सोरनाबा हाबदों सोरनाबा हाबाखै जायखिजाया एसे नेथ'लायबावदो आरो जानुवारि फेब्रुवारिसिमखौ हाबनोबो हागौ। दानिया फैदो नेक्स्ट कमेन्टआव MSM लाभार हेलौ ब्र' दिनैसो नुदों मा जादोंमोन मा एबाव खालामो खोन्थानो हागोन दा ब्र'? ब्र' जेबो जायाखै एसे बेस्थ' जाबाय थानायखाय भिडिअ'आ सफैयाखै बारा ओंखायनो एसे लेट जाबाय थादों भिडिअ'फ्रा। आरो ब्र' बेखौ एप्स नङा बियो माने मबाइलनि एप्स नङा बियो कम्पिउटारनि सफ्टवेयारसो मुभिजो होनो बेखौ बेयाव थांनानै एडिटिं खालामनो हागोन नोंथांमोनहा। दानिया फैदो नेक्स्ट कमेन्टआव खन्थाइ ब्रह्म गोजांनायाव लेखा फरायनो बाथारोलै औलै बायु जि गुसु हाबखायसो थियो मोनाबाथाय बाहेरायाव ओंखारनो हाया जै बिसिनायाव खेबसे गोलैबाथाय ओंखारनो बाखायोबो खम्बलनिफ्रायनो आसि मोनसे बारनबाबो आसि हाब जुगाय बरफ जालायखायो सयथिबो बिदियाव बोरै लेखा फरायनो हानाय नोंगौ आंजों एखे बेखायनो लेपखौ जि खम्बलफोर दंबा खाख्लुमदो मबाइलाव खेबनानै लाजोबखादो लेखाखौ फरायदो सिङाव बास। दानिया फैदो नेक्स्ट कमेन्टआव कमल ब्रह्म आंबो दाबो लेखाखौनो बायाखै ओइ ब्र' हिट आंबा दाबो लेखानि गांसे गैया आंनाबा मबाइलावसो खेबनानै फरायजोबो आङो फाग्ला जादों नामा बे लेखा गांसेनि दामानो जुदि 1500 2000 3000 4000 लायोबा हाबाब आं माने बोरै बायनांगौ जाखो दे बेखौ बेखायनो आङो बे दामि बुस्थुखौ बायखाया दामि लेखाफोरखौ बायखाया खेबनासो लाजोबखायो आं लोगोफोरनिफ्राय लोगोफोरखौ बायनायखौ नेखायो आङो जै बायबाय मबाइल खेबसिजोब्बाय बे दाम खमनि बेबा बिदि 300 थाखा 500 थाखाफोरनि बायो आङो गांसे गांसे बायनोसै ओमफ्राय दाम गोसा गोसाखौ खेबनानै लानोसै
दानिया फैदो नेक्स्ट कमेन्टआव बिलिफां बसुमतारी पिकनिकनि भिडिअखौ बानायना होदो जागोन ब्र जों नाजागोन बानायनो दानिया फैदो नेक्स्ट कमेन्टआव मिन्टु बर' नों सावगारिखौ नायलै बन्दु हरदे अन्नानै नो मा जाखो बे आं बुजियासै नोंनि सावगारिखौ नायनोलै बन्दु हरदे अन्नानै बिदि जागौमोन ना कमेन्टआ बन्दु र' थारमाने उनाव देखायगोन आरो उनावहाय नुनो मोनगोन नोंथांमोना एसे नेथ' धैर्य दानिया फैयो नेक्स्ट कमेन्टआव लिलिसा बसुमतारी आंनाबो लेखायानो गैया दाबो आदसा नोंथाङाबो लेखा बायाखै होनबा दाबो आदसा नोंथाङा मालाय माखासे लेखा नांगौ एबा इम्परटेन्टखौ बायनानै लादो एबा बांद्राय इम्परटेन्ट नङैफोरखौ मबाइलाव खेबनानै एबा नट्सफोर बानायबानो जायोलै बारा हेडेक लानो नाङा बेफोरखौ इम्परटेन्टखौल' बाय 6 मास एबा 6 मासल'सो नांखागौ सेसनेल एग्जामफ्रावथ' दानिया फैयो नेक्स्ट कमेन्टआव जनातन नार्जारी माथो दाना भिडिअखौनो खालामला ब्र आदसा ब्र माने भिडिअखौ जोङो बानायनो सानो खिन्थु माखासे बिराद माबा जेंना जेंनाफोर जालाबायलै बेनि थाखाय एबा टाइम मोनबाबो माबा मोनसे बेगदुं जाना होयो बानायफुनाय समावनो बावनो एसे लेट जाबाय थायो जोंनि भिडिअआ दानिया फैयो नेक्स्ट कमेन्टआव बर' सिखोला अफिसियेल सेंखा खावला आदाजों आंनाबो हाबाखै स्कलारशिपआ हेपि निउ इयार खावला आदा सोमला आदा गासिनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय जाबाय थेंक इउ हेपि निउ इयार सेम टु इउ बर' सिखोला अफिसियेल स्कलारशिपआ नैबे मास मोननैखौ खुनुरुखुम नेवदो आं जुदि बे नेनायावबो हाबाबाथाय आसा दा खालामसै नोंथां दानिया फैदो नेक्स्ट कमेन्टआव मिक्सार क्रिएटर आंबो जायाखैलै नोंल' नङा जायैया आदसा नोंथां होमबालाय जों बे पिकनिक जायै मानसिफ्रा ज' जानानै मालाबा ज' पिकनिक जानांगौ जाबाय ने जोंहा बे जायैफोरखौल' होमबा दिनैनि कमेन्ट बक्सआव एसेनोसै गोबां माखासे कमेन्टफोर दंबावो नाथाय आङो बांसिन एखे गोजा कमेन्टफ्रा बेखायनो माखासेखौ पिक आप खालामनाय जायासै जायखौ पिक खालामदो बेफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बेखेवजोबखाबाय खोन्थाजोबखाबाय आरो नोंथांमोना जुदि माबाफोर कमेन्ट खालामनांगौ दंबा एबा माबाफोर सोंनांगौ दंबा नैबे भिडिअनि नैबे सानडेनि भिडिअनि गेजेरजोंनो सोंहरनो हागोन बे भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना मा सोंनांगौ सोंहरजोबखादो नेक्स्ट सानडेआव जों नोंथांमोननि सोंनायखौ जों फिननाय होफिनजोबगोन Happy New Year